দুসা কি কি আছে खाली भर दे रहा हूँ लामाया हाग्रा रज'जोब्बाय गाइस अखा हाबाय थानायदो बेयाव हाब्रु जायोमोन आरोना ओंखायनो हा खोनाय जाबाय इयाव नङाबा बिराद दै थायोमोन इयाव दाबो दैया दोङो रानाखै ट्रेकआ बिराद लेथ्रा जाना दं अखा हानानै खारथाराखैबो नालाय इ साइडखै बिराद हाब्रु जाना दंलै सिगांखिमोन आरोना जोङो फुवारनानै नैखि बानायबाय दा ट्रेकखौ एसे फुवारदो आरोना माने हाब्रु हाब्रुनि थाखायनो खारनो फैयाखैलां सिखारथिसो दिनै मैयाखि कार फैदोंमोन माने गंसे सेस लेथ्रा खालामजोब्बाय लामाखौ बे खनायाव दैयानो राननो रोङालै जोंनिया बिराद भेजाल दैयानो राना ग्लेब ग्लेबसो जाजोबसिगोन इयावथ' दा खारबावबा आरो देन्जारसो जाबावसिगोन কিমান দৌৰব আজি 15 টাইমটো কিমান 8 মিনিট চাং 6 মিনিট লাগাও ঐ ৰ বাপৰে হালনি কি দাবি নেকি Come on, come on, come on, come on. Lamanya दैया रानथाराखैलै दाबो दैया मोजां रानबासो खारनो फैसिगोन आं नै खनायाव दैया दंना बे दैया जेब्लासो रानगोन अब्लासो आंबो फैगोन नङाबा दानो फैया आङो माने इसोरबो दिनै ओरैनो प्रेक्टिसाव दङ आरोना माने दिनै सान्दुं दुंदों गाइस ओंखायनो फिल्डआ मोजां रानाखै ओंखायनो खारनो फैयाखै आं माने लोगोफ्रा खारनो फैदो खारगासिनो दं इसोरो आं खारा दिनै Mana. Karlasini sabda karna na fayda le karlasini. Ano? Kiri. Mara. Agumra ida kamu ne.
Durdi. Dede lahio speedy. Gimana? Karena fैदोंमोन खारासै मानोना खारग्रा ट्रेकआ माने हाब्रुआ मोजां रानाखै आरो ना ओंखायनो खारनाय जायासै आंना एसे खारदो हासा सासेया माने 12 मिनिट 14 सेकेन्ड ना बेसेबायाव हाबदोनो थारमाने फिल्डआ मोजां जाथारबासो खारनो फैसिगोन आरो ना आंना दैया रानथारबासो मोजां मोनालै माने बिदि हाब्रुआव खारनाय